खुलुमबाय। दा आङो थालिर थाइनै लादों। आं बे थालिर थाइनैखौ उन्दै गथ'फोरनि जाग्रा बानायनो नागिरदों। नायलांबाय था लोगोफोर। आं मा खालामो, मारै बानायो नायलांबाय था। जोबोर इजि, बेयो बारा थान नङा। आं आरो बांद्राय थानखौ आंबो बायो, बेनिखायनो आं इजिखौल' बानायनानै दिन्थिखायो। नायलांबाय था। दा आं थालिरखौ जिरनानै लाबाय। दा बेखौ थुख्रा हास'गोन आङो। हास'बाय। दा आं बेखौ नाफ्लेनोसै। सामसजोंनो नाफ्लेगोन आं। सामसजोंनो दोखो नाफ्लेनांगौ। रिमोनलायोना, बेनिखायनो थाबनो जाया। एकदम खारलुनबाय थायो। दा आं गाइखेर होनोसै। गाइखेर होनानै आरो नाफ्लेबावनांगौ, मोजाङै मिक्स खालामनांगौ। हाथाइ ओंखारथ'यै गथ'फोरनो बेफोरबायदिनो बानायनानै जाहोनांगौ। बेयो जाबाय दा। अन्नानै आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। अन्नानै जोबजासिम नायनायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय। बाय बाय।